BNews एबा डिजिटेल बड' निउस नायगिरि साफ्रोमबो अनसायगिरि आरो रायजो राजाफोरखौ गिबियावनो जोङो जोंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा बे समाव जोंजों लोगोसे दङ आथिखालनि बनसुनि आफादगिरि बनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे जोङो माखासे स्पेसिफिक आयदानि सायाव मोगा-मोगि लानो थाखाय आवगायदों। दा बिथांखौ जोङो जोंनि डिजिटेल बड' निउसआ गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। खुलुमबाय। जों मिथिगौ आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाखानायनिब्लाबो मिरु बनसुआसो जोनोम जाबाय। मा खारननि थाखाय जोनोम जादों आरो माखौ लानानै बिथाङा बे बनसुखौ दैदेनलांनानै इयुन समाव मा फोरमायनो सानदों बिथांनि सोमोन्दै जोङो मोनथिनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो आङो नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे जोंनि डिजिटेल बड' निउसनिसिम जे आंखौ बे हाबाफारियाव मोगा-मोगि जानो थाखाय लेंहरनायनि थाखाय। दा गिबियावनो बर' माहारि फरायसा आफादा मानो जोनोम जानाय? बे बर' हारिनि गेजेराव मोनसे फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो। दा बेवहाय गोबां सोंथि जोंनि गेजेराव ओंखारदों आरो बर' रायजो राजानि गोसो गोरबोआवबो बे सोंथिया ओंखारदों। निस्सय नंगौ, जिहेतु साफ्रोमबो बर'फ्रा दिनै मिथिनाया गोनांथि दङ। जिहेतु जोंहा बर' हारिया गोबाव सम सोमावसारदोंमोन, जाय सोमावसारनाया दासिमबो आद्रा थानानै दङ। दा बिदिनो गोबां आफादफ्रा बर'नि जारिमिनाव जों बोर लाबनानै नायोबा जों नुनो मोनो दि मोनसेनिफ्राय मोनसे मुं लानानै जाथिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय खामानि मावबोदोंमोन। नाथाय सम आरो बोथोरनि गेजेरजों बिथांमोना सोरबा जिरायबाय, सोरबा मेंबाय, सोरबा सारेन्डार जाबाय। दा थिग बिदिनो 2020नि उनावहाय दि जोंनि बर' हारिनि फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानानै 1967निफ्रायनो सोमावसारबोनानै 1987 मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो सोमावसारनायाव मैखोम भाबै बाहागो लादोंमोन। दा बेनि गेजेराव रायजो राजाफ्रा मोनसे बिसास, मोनसे फोथायनाय, मोनसे जाथिखौ लाइमोनफ्रानो दैदेनलांगोन होननानै बिथांमोना दिनै आबसुनि सायाव फोथायनाय थादोंमोन। नाथाय 2020नि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेब्ला एबसु आरो एनडिएफबिनि आरो इउबिपिअनि जे मोनसे गोरोबथा जायो, बे गोरोबथानि गेजेरजों जिथु बड'लेण्डखौ डिनाउन्स खालामनानै फैनायखौ नुनो मोनो आरो बेयावहाय फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ जे मोनसे डिसिसनखौ लानानै फैयो। बेनि उनावहाय बर' हारिनि गेजेराव जिथु मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जे सिमां, बे सिमाङा आद्रायैनो थायो। दा गतिके बर' हारिया दिनै सोरबा आफादफोरनो जाथिखौ थिखा एबा बन्दक होनो थाङाखै। दा बयहाबो हारिनि थाखाय मावनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं। जातिखौ सिबिनो, जातिखौ रैखाथि होनो थाखाय बयबो बर' हिसाबै बयहाबो मोनसे मावनो थाखाय मोनसे जोंहा मावनांगौ मोनसे दायथ' दं। नोंथाङा जे सोमावसारनायनि खोथा बुंबाय, दा बनसु जोनोम जानायनि सिगांग्रो नोंथाङा बबेबा सोमावसारनायजों बा लोब्बाफोर दंग्रोमोन नामा? आङो जेब्ला बर' माहारि फरायसा आफादनि आफादगिरि जाफैदों, जेब्ला आङो कलेजाव फरायदों एबा इउनिभारसिटियाव फरायदों, आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावबोदों एज ए स्टुडेन्ट हिसाबै। दा आङो 2008आव जेब्ला डिग्री आं फरायदों, 2008निफ्रायनो आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव एज ए एबसुनि मेम्बार हिसाबै गोदान समाव आङो बिबान मोनदों आरो जेब्ला आङो सिनियर जादों, आङो मथा मथि एबसुनि गोबां माने बिबान, पाब्लिसिटि सेक्रेटारि, स्पिकार, माबा प्रग्राम माने बिबान लानानै आङो 3 years कलेजाव आङो एबसुनि दायथ' लानानै गोख्रों भाबै मावबोदों आरो जोंनि सोमावसारनाया फिन खेबसे
बिटिसि सुक्ति मोननायनि उनाव 2003 नि उनावहाय फिन मोनसे सोमावसारफिननाया 2009 सोनिफ्राय आरम्भ जाफिनदों 9-10 नि गेजेराव अब्ला आङो कलेजनि आङो डिग्रियावहाय आङो फरायगासिनोमोन एबसुनि बिबान लानानै होमब्ला जोङो अलरेडि स्टार्टेड जाबाय जोंनि ट्रेन होबथानाय आन्दलन एबसुनि थामथि खोलोब सोमावसारनायाव आरोना थामथि खोलोब सोमावसारनायाव अलरेडि जोङो बेयाव होमबा एक्टिभ रल जों लाफैबाय ट्रेन होबथानाय मानाय जों गोबांबार आरो आं जेब्ला इउनिभारसिटियाव 2011 आव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एडमिसन लायो अब्ला आङो फार्स्ट गोदान समावहाय एबसुनि जों मेम्बार मोनबाय आरो जोंनि सिनियर्सफोरा जाय एबसुखौ दैदेनदों बिथांमोनजोंनो जों थांनानै जों गोबां खामानि एबसुनि प्रग्राम जोङो लादों मोबिलाइज खालायनाय मानाय आरो गिबि हिसाबै जोंहा बे समावहाय हेभि मोनसे मुभमेन्टआ स्टार्ट जाबायमोन जिहेतु नेशनेल हाइवे कारिगाव एबा ओरै माने नेशनेल हाइवे जेब्ला होबथायो एबा जोंनो स्टुडेन्ट हिसाबै जोंनो मेन लिड रल लानानै जोंनो खामानिखौ जों मावहैयोमोन आरो जेब्ला इउनिभारसिटियावहाय आं सिनियर जायो 2012-13 आव आं एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जादों लोगोसे इउनियन बर्डनि इउनिभारसिटिनि जेनेरेल सेक्रेटारि जादों दा बोथ साइडआव लिड खालायनानै जों माने एस ए माने एक्टिभ स्टुडेन्ट हिसाबै जोंनि सिनियर्स जेनेबा एबसुनि लिडार्सफोरजों जों कलाबरेट खालायनानै जों खामानिखौ मावहैदों आरो बेसिकेलि इउनिभारसिटियाव जों थानाय समाव जोंना मानगोनां आदा मनेस्वर बिथाङानो डाइरेक्टलि सेन्ट्रेलनिफ्राय जोंजों जगाजग खालायनानै आदाया जोंखौ साजेसन होयोमोन माने लिड खालायनायाव जोंजों क'पारेसनाव दा आदामोननि दैदेननायावनो जों गोबां खामानिखौ एबसुआव मावनानै जोंनाव माने गोबां माने एक्सपिरियेन्स थांनाय समाव जोङो मोनबोदों बे समाव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावहाय नोंथांमोना बनसुखौ दाबाय दा बनसु दानाया मा गोसो जानानै मारै बे फिलिंसआ फैनानै बनसुखौ जोनोम होनो जेब्ला बनसुखौ दानायनि गुबै मोनसे समस्याया फैदों जेब्ला बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव जोंनाव मोनसे माने दानि गोदान जेनेरेशन्सफोर जाय मास्टार डिग्री जाय ग्रेजुवेट जाय माने LLB MSW गोबां माने फरायनानै थानाय सेंग्राफ्रा मोनसे माने सिन्था खालामदोंमोन जाय सिन्थायानो जाहैबाय जितु थांनाय बिटिसि सुक्तियाव जे मोनसे बर'फ्रा थांनानै थानायनि राजनितिक अधिकारजों लोगोसे हा हुनि अधिकार साख्रि बाख्रिनि गोबां एमप्लयमेन्ट गोबां बिजनेसनि अपरचुनिटिसफ्रा फैदों थिग बिदिनो 2020 नि उनावहाय सामथिं माने बिटिसि निफ्राय आपग्रेडेसन जानानै बांसिन पावार एबा बांसिन माने एमप्लयमेन्ट अपरचुनिटिस माखासे सुबिदा बिजनेस एबा माबा माबि बेफोर बांसिन फैगोन मोर पावार एन्ड फांसन्स दा बेवहाय मोनसे माने एक्सपेक्टेड मोनसे निउ माने लाइमोनफ्रा एजुकेटेड बिसोरो मोनसे बिदि गोसो गोरबो फिलिंस फैदोंमोन आरो आफ्टर अल माने जोंनि माने ससाइटिनिफ्राय मोनसे आर्मस नङा होमबा आर्मस जितु स्ट्रागल दंमोन आरो बिनि थाखायनो पुलिस मिलिटारि माने साधारन मानसिफ्रा हेरेसमेन्ट मोननाय गोबां स्टुडेन्टसफ्रा मालाबा माने आननेसेसारि लाइफ सेक्रिफाइस खालामनांनाय पुलिसफोरनि आखायाव माने फेक एनकाउन्टरनि नामाव दा बैफोर जिनिसा माने जोबनानै थांनानै मोनसे मोजां परिबेस फैनानै माने बर'फ्रा अनादार 50-100 years माने बिखा फोरदांनानै माने गावनि राव हारिमु थुनलाइखौ माने फोथांनानै लाखिनायनि जि मोनसे बेबस्था बेबो फैगौमोन दानि बिदि मोनसे जोंनाव सिन्था धारना दंमोन ओमफ्राय जेब्ला बिटिआर सुक्तिनि उनावहाय मोजां जोङो एनालाइज खालामबाय माखासे जेनेबा प्रेक्टिकेलि माने आसाम गभर्नमेन्टनि असमियाफोरनि जि मोनसे नोजोर बिथांमोननि जि मोनसे जोंनि सायावहाय माने मुभ खालायनाय जिहेतु आन्दलनबो गैला माने सोमावसारनायबो गैला आरो आर्मस ग्रुपबो गैलिया दा बेवहाय माने असमियाफ्रा माबादि जोंखौ ट्रिटमेन्ट खालायगोन बे जिनिसखौ जों फार्स्ट टाइम मोनसे अबजार्भ खालायबाय ओमफ्राय अबजार्भ खालायनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय दे जोंनो फार्स्ट इन्स्टान्ट माने आंनि माइन्डआव हाबनाया जाहैबाय जेब्ला जोंना नैबे एक्स एनडिएफबि जनक आरो जोंखार बिथांमोनहा पुलिसजों माने हमनानै लांनानै हस्पिटालनिफ्रायनो थानायाव दोनहैखांनायनि उनावसो लांनानै फेक एनकाउन्टार खालामहैनाय माने बे जिनिसा स्ट्राक जादों माने मोनसे फिलिंस फैदों जोंनाव जिहेतु बर'फ्रा आर्मसबो गैलिया आर्मस लाग्रा ग्रुपबो गैलिया आरो मोनसे सान्थिबो जाहैबाय दा गतिके दिनै जोंनि मानसिखौ बिदि फिन गावथारफिननाया बे मोनसे माने जोंनि गोसोआव मोनसे गिनाय मोनसे फाव फैदों आरो बे पलिसिखौ जों मिथिगौ बे जाहैबाय आन्डार द डिरेक्सन अफ माने आसामिस इन्टेलेक्सुवेल्सफोरनि बिसोर जोंखौ नायनो हाया थांनाय जिहेतु माने
मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जेब्ला गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायो बिथांनि जिथु थफ्ला गारहरनाय आरो बे समावनो बर' आइजोफ्रा जेब्ला इउनिभारसिटियाव फरायो असमियाफ्रा माने सोरबा बर' आइजोनि दख'ना गानबा ब्लाउस बिसिनाय दै सारनाय दा बैफोरबायदि जेंना फिन खेमसे जोंनि गेजेराव फैगोन नामा मानो होनब्ला जों सानदों थांनाय समफोरनि जारिमिनखौ नायनानै जिथु बर'फ्रा सोमावसारनायनि मोनसे मुभमेन्टनि माने स्पिरिटआवसो दिनैसिमबो बर'फ्रा नैबे दा बिखा फोरदाननानै दङ गथिखे बर'फ्रा दिनै सोमावसारफिननाय गैयाब्ला जोङो जातिखौ माने जेब्लानासिम जों आलादा रायजो जाया जों बोरै होबथाना लाखिनो गथिखे जों स्ट्रं जानांगोन गभर्नमेन्टनि सायाव जों आवाज होनो हानांगोन आरो दा नोङो बिटिआर गोरोबथानि उनाव जिथु बर'फ्रा जेबो मोनसे आफादफ्रानो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आवाज होनो हालाब्ला दा जोंहा दिनै नाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय माने जाय जिनिसा जानांगौमोन बिनि अपोजिट जानायखौ जों नुनो मोनदों जेरैलाय गुवाहाटियावहाय नोङो जोंनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआवनो जोंनि बर' मानसिया इभिक्सन जाबाय जोंनि चिरांबादियाव इभिक्सन जाबाय दा गोबां माने बेफोरबायदि इभिक्सन जानायजों लोगोसे आरो जोंनि बर' सेंग्राफ्रा सोरबा माने दंफां खावनायनि नामाव लांनानै गावजानाय सोरबा सिखाव खावनायनि सोरबा फैसा दाबिनायनि सोरबा माने मै गावथारनायनि गोबां बेफोरबायदि फेक एनकाउन्टारा फैदों माने जोंनाव मोनसे साननाय फैदों जिहेतु थांनाय समाव बर' सेंग्राफोरखौ जेब्ला जोंना आर्मस ग्रुप थायो हाथियार हान्जा थायो बिसोरनि नामाव साजायनानै फेक एनकाउन्टाराव गोबां गावथारबाय खिन्थु बिथांमोना गोबावसै सान्ति जाबाय गावनो मोनाखै खिन्थु माबा मोनसे खालायनानैबो गावगोन बिसोरो दा माबा मोनसे जेनेबा षड्यन्त्र खालायनानैबो गावगोन बे जिनिसखौ जोङो माने जोंनाव मोनसे एनालाइसिस फैदों गिखांनाय फैदों गतिके जोंहा दिनै मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफ्रानो जिहेतु बर'नि क्राइसिस समाव आवाज होलाब्ला अब्ला जोंनि जाथिया मा जागोन जों साननानै आरो बेफोरबायदि गोबां जोंनियाव कुइससन फैदों ओमफ्राय दा नैबे जनक आरो जोंखारमोननि सायाव बांसिन जोंनाव फैदों बेवहाय जोंनि माखासे बेवहाय जोंनि गेजेराव माने जोंनि माखासे गोरों माने स्टुडेन्टसफोर गोबां कलेज इउनिभारसिटिस माने जों सोमोन्दो थानाय कलेजाव मावनाय लेक्सारार्सफोर गोबां स्कुलाव मावनाय टिचार्सफोर आरो गोबां बिदिनो बिजनेस मावनाय जोंनि सार्कोलनि माखासे साननो हानाय सेंग्राफ्रा गोबां सानदों आरो बेनि गेजेराव जोंनि माखासे लाइक सिनियर्स माने रिभलिउसनारिसफोर गोबां जेनेबा सिनियर्सफोर बिथांमोनजोंबो सावरायलायनानै गोबां आफादफोरजों गोबां सावरायदों गोबाव बार सावरायनानै बहुद जोङो माने सिन्था खालामदों एनालाइज खालामदों गतिके बिनि उनावहायसो जों बे जिनिसखौ फर्म खालायनाय जादों बनसुखौ आदसा नोंथाङा जे बुंबाय बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो 1967निफ्राय लानानै दिनैसिमाव आरो गोबाव सम सोमावसारै मोनसे नङा खनसे नङा खनथामसिमाव गोरोबथा जाफैबाय दा बे गोरोबथा जाखांनायनि उनावबो बावैसो रिसेन्टलि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बर'फोरनि गोबां सोमावसारग्रा आफादफोरजों इण्डियान गभ आरो आसाम गभआ मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर पिस एकर्ड होननाय दा बे पिस एकर्ड जाखांनायनि उनावल' नोंथांमोना मोनसे गोदान आफाद खालामनानै आलादा रायजो जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ लाफिनबाय दा बे बिटिआर एकर्ड जानायनि नोंथांमोनहा गोजोननाय दंना गैया जों सिदायै बिटिआर एकर्डनि जाय मोनसे दफा जाय मोनसे माने गोरोबथा आइ मिन माने सान्ति सुक्ति गतिके दा बेनि गेजेरावहाय जायखौ जों लुबैदोंमोन दा बे सिस्टेमाव जायाखै दा बेनि थाखायनो जोंहा गोबां साननांगौ दं गतिके जों बिटिआर गोरोबथाजों बर' जाथिनि गांनाय उखैनाय एबा बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ जों मोननाय नङा दा बेखौ जोङो थोंजोङै नुहुरदों दा बेनि सायावनो जोंहा बिटिआर गोरोबथानि सायाव जोंहा गोजोननाय गैया आरो बेराफारसे जिथु बिटिआर गोरोबथा जायखौ जोंनि मानगोनां गोबाव सम सोमावसारनाय एनडिबि बिथांमोनहा दिनै एकदम माने हथादै आनएक्सपेक्टेडलि बोरै सोरनि थिननायाव मा लाइनजों बिथांमोना होनांखो माने उइदिन द भेरि सर्ट टाइम माने दसे समनि गेजेरावनो दा बेवहाय माने बिथांमोनाबो जोंनि इनफरमेसनाव नुस्लाबनो हायाखै आरो बिथांमोननि जि मोनसे डिमान्डमोन बिथांमोननि डिमान्ड बादे जि मोनसे फोथायनानै फैदोंमोन बिथांमोननि उल्था जानायखौबो बिथांमोना नुनो मोनदों गतिके जों बिटिआर गोरोबथा होनोब्ला दा लाइक थांनाय समफोरनि बादे माने सेकेन्ड बड' एकर्ड बिटिसि जायहा कनस्टिटिउसनेल प्रभिजन दङ माने भारतनि संबिधाननि सायाव जेरै जोंहा बिटिसिखौ 6 शेड्युल बेयाव थिसननायजों लोगोसे पार्लियामेन्टआव बे एक्ट जादों
बेजों लोगोसे बर' रावा मोनसे मा होनोमोन बेखौ 8th शेड्यूलाव हाबनानै बेबो पार्लियामेन्टआव एक्ट जानानै दिनै बर' भाषाया नेशनेल लेंगुवेज वान अफ द नेशनेल लेंगुवेज दा बेनि गेजेराव मोनसे जों मोनदों मा होनोमोनलाय पावार मोनदों जेनेबा बिनि सायाव दा गतिके जोङो बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों बिटिआर गोरोबथाखौ लुबैदोंमोन मा जिहेतु बिटिसिनि आपग्रेडेसन दा बिटिसिनि आपग्रेडेसन होनोब्ला जोंहा मोननैल' दं स्टेट नङाब्लाबो आइदार इउनियन टेरिटरि or either state within state autonomous state दा बे मोननैनि गेजेराव जोंहा मोनसे जागोन एबा माबा मोनसे फैगोन नैबेनि सायाव जोंहाबो मोनसे बिसास दंमोन किन्तु दा जोंहा बिटिआर सुक्तिनि उनावहाय नुनो मोनबाय जितु गासैबो जे मोनसे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेखौ नायनानै जों थाबनि जोङो केपचार खालामबाय दा बेयावहाय गोबां माने जोंनि जे मोनखानाय पावार एन्ड फांक्शन्सफोर बेफोरो गतिके माने फिन थांफिननायनि माबायाव दं बेखौनो जों नुनो मोनदों आं उदाहरन हिसाबै एग्जाम्पल हिसाबै बुंनोसै जितु बिटिसि आवहाय बिटिसिनि चिफ डेपुटि चिफ आरो जोंहा इएमसफोर दं दा चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंकनिमोन जिहेतु स्टेटनि केबिनेट रेंक ओमफ्राय इएमसफोरा जाहैबाय स्टेट मिनिस्टारनि रेंकमोन गतिके बिसोरनाव मा जाहैबाय जेरैलाय हाउसिं नङा होमबा एस्कर्ट सिकिउरिटिनि फेसिलिटिस ओमफ्राय डेलि माने एलाउवेन्स लाइक गारिनि थाव नङा होमबा जानाय मानाय बे गासिबो गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैयोमोन ओमफ्राय दा बिसोरो फुल सिकिउरिटि आगोल उन एस्कर्ट लायोमोन बे मोनसे एग्जाम्पल ओमफ्राय बेरा फारसेथिं बिटिआर मोननायनि उनाव मोनसे रिभिउ जाफिनबाय रिभिउआवहाय ओरैबायदि दं अनलि बिटिआरनि चिफआल' जेनेबा चिफथ' नङा सिएम आगोलना चिफमोन दा सिएम बिथाङाल' केबिनेट रेंक ओमफ्राय बाद बाखि डेपुटि एबा एक्जिकिउटिभआबो स्टेटबो मिनिस्टार नङा गतिके बिथांमोना दिनैनि दिनाव बिथांमोननि माबायावहाय उन आगोल एस्कर्ट खारनायखौ नुवा अनलि चिफ सिएम बिथांनियावल' नुयो दा बिथांमोना बे माखासे फेसिलिटिसखौ माने गोमालांदों ओमफ्राय बेराफारसेथिं जोंनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया स्टेट एसेम्बलिनि एडिशनेल चिफ सेक्रेटारिना बेजों समान मोनसे पावार दं दा मा जाहैबाय दा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि नो डाउट जेनेबा बेखौहाय लवार डिग्रेड खालामनानै बिथांमोना माबा मोनसे माबायाव लाबोदों बेखौ मा होनोमोनलाय जोंना नैबे कम्पानिफ्राव थायोमोन ना सिइअ एक्जिकिउटिभ अफिसार दा बेखौ बाहायदों बिसिनिया खिन्थु सिइअ लाबोदोंब्लाबो बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पावारखौ खमायाखै एडिशनेल चिफ सेक्रेटारिनि समान दा गतिके मा जादों बेयाव घटनाया जोंनि बिटिसिनि इएमसफ्रा जाय बिटिसिनि समावहाय बिसिनि पावारा स्टेट मिनिस्टारजों समानमोन दा बिथांमोना दा बिटिआरनि उनावहाय मा जाहैबाय बिसिनि पावारा नर्माल जाबाय माने बिटिआर गोरोबथाजों माने बै जे केबिनेट मिनिस्टार आरो मिनिस्टार रेंक बेफोर गोमालांबाय दा बै बिटिसिखौ बानायनायनि आगोल जोंहा पन्चायत सिस्टेम दंमोन बै पन्चायत सिस्टेमाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो दा बैजों समान थांफिनदों दानि पावारा ओमफ्राय बेवहाय दिनै जों मिथिनो मोनदों जिहेतु प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव थांनांगौब्ला इएमसफ्रा दा पारमिसन लानांगौ दा गतिके सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आइएएस नङाब्ला माने आसाम सिभिल सार्भिस एसिएस जायो गतिके बिसोर आइननि माबाखौ मोजां मिथिगौ आरो बिसोर बिराद कनसियास दा बै आइनखौ लानानैनो बिसोरो दिनै इउटिलाइज खालामदों दा बेयावहाय मा जादों जों डिग्रेडेसन नुदों बे जाहैबाय थोंजों ओरैनो साधारन रायजो राजाफ्रा बेखौ थाल मोननाय नङा खिन्थु बै माखासे जि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट दा बैखौ मोजाङै नायोब्ला बै माखासे विकनेस पइन्ट्सफ्रा दङ गतिके जोंहा दिनै गोबाव सोमावसारनानै जे मोनसे माने जि मोनसे थामोनथा जि मोनसे जोंहा 6th शेड्यूलनि राइट्स बे जिनिसखौ दिनै बिटिआरनि गेजेरजों जोङो दिनै माने दिलुट माने गोमाफिननायनि लाइनखौ जों नुनो मोनदों मानो होनब्ला बे बिटिसिखौ बामोन असमियाफ्रा माने प्रेसाराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रेसाराव स्टेट गभर्नमेन्टआ होनानै बिथांमोना गोबां माने रिग्रेट एबा गोबां मोनसे आरो बर'फोरनि जौगानाय बिटिसिनि आगोल गोबाङानो नों बिजनेस फालांगि हक ट्रान्सपर्ट एन्ड कमिउनिकेसन लामा दालांनि हक सोरबा एमप्लयमेन्ट अपरचुनिटि हक गोबाङानो जोंना साख्रि गैयामोन
दा गोबां माने बेफोरबादि जेंनाया भुगिनांदोंमोन दा बिटिसिनि उनावहाय बर'फ्रा आपग्रेडेसन जाबाय टाउन सहराव थाफैबाय न' बां मोजां लुबाय गारि मथर लाबाय मोजां स्कुलाव फरायबाय मोजां एस्टाब्लाइस जाबाय दिनै बर'फ्रा दिनै क'क्राझार चिरां नङा होमबा उदालगुरि बाक्सानिफ्राय गुवाहाटिसिमल' सौहैयाखै दिल्ली बारबाय दिल्ली सौहैनानै थांबाय दा गोबां बेफोरबादि माखासे जिनिसखौ बिथांमोना सैज' खालामनानै थानो हायाखै दा बै समनिफ्रायनो बर'फ्रा मा आगानजों आवगायलांदों एबा बर'फ्रा बेसेबांसिम माने पलिसि खालामनानै गावसिनि थांखियाव एबा हारि गेरेमसा हारि दानायाव आवगायदों बिथांमोना बै समनिफ्राय फल' खालामबाय थादों बैफोर जेंनाखौ लानानै नोंथांमोना मुभमेन्ट खालामफिननायनि स्टार्ट खालामदों बेफोरखौ लानानै दा गतिके जोंनि बनसुनि जि थांखियानो जाहैबाय जे गोबाव सम बर'फ्रा सोमावसारनानै गोबाव सम जिउ बाउसोमनानै दासो लामा ससेयाव माने जोङो थाबथायोब्ला बेयो माने मोजां मोनसे माबा नङा जाथिनि थाखाय माने लं स्ट्रागल जिथु माने बै मुंख्लंफोरनि एबा आद्रा थानाय जाय बिथांमोना जाथिनि थाखाय मावलांदों बिथांमोननि जि मिशन एन्ड भिजन एबा बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाया दिनै बे जाफुंसारनाय नङा गतिके जोङो लेगेसिखौ जों लांनांगोन जिहेतु जोंनि साननो हानाय इन्टेलेक्चुवेल्सफोर बर' हारिखौ मोजां मोनग्रा दैदेनगिरि बिथांमोना दिनै सोरबा गोमानानै थांबाय सोरबा गैलिया थेवब्लाबो बिसोरनि स्पिरिट जाय स्पिरिटखौ दानि जेनेरेशन्सफ्रा लांफिननांगोन दा जों नुनो मोनदों बे 2003नि बिटिसि सुक्तिनि उनाव दे जोंनि थांनाय सम जोंनि बिफाजों समान बिबथिजों समान जोंनि बिदाजों समान बिथांमोना खस्थ' खालामनानै जि मोनसे न' गायसंबाय जाय न'आवहाय दिनै दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा दिनै बेयावनो रेस्ट लानानै बेयावनो थानानै लेखा फरा फरायनानै जाथि हारि दानायनि जे सिमां सुजुदों बे न'आनो दिनै बायफ्लेलाङोब्ला दिनै बिनि खुन्थियानो गुगालाङोब्ला बिनि थिं खोरखिफ्रानो दिनै बायफ्लेलाङोब्ला बिनि दानि फिसाफ्रा बे न'नि फिसाफ्रा दिनै बेखौ गाबथानो हायाब्ला निस्सय जारिमिना जोंखौ निमाहा होनाय नङा नाथाय नोंथांमोनखौ बुंनो सानदों आथिखालाव गोबां ससियेल मिडिया बा सोरबा बुङो नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल अर्गानाइजेसन बा बिपिएफनि उइंस होननानै बुङो दा बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो दिनै बर' हारियावहाय सोमावसारनाया गोबां एंगेलनिफ्राय हेंथा फैदों निस्सय थांनाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जेब्ला सोमावसारदोंमोन बिथांमोनखौ जायगा होआखैमोन एबा बिथांमोननि हेंथायै गोबां माने जोंनि बर'फोरनि गेजेरावनो गोबां माने षड़यन्त्र खालामनानै गावजों गाव बुथारलायनायसिमबो मोनसे अबस्था फैदोंमोन दा बनसुनि जि मोनसे गोथार थांखि एबा बनसुनि जि मोनसे स्पिरिट बे स्पिरिटखौ निस्सय सोरबा सासेया मोजां मोनाखै जानो हागौ गावसिनि पार्सनेल बेनिफिट सार्थ राजनितिक केरियार एबा माखासे गावसिनि बेनिफिटनि थाखाय नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै माबा मोनसे राजनितिक हान्जा एबा माबा मोनसे आफादफोरजों फोनलानानै दिनै बनसुनि इमेजखौ गाज्रि खालामनाया साननाया दिनै गोदान बाथ्रा नङा माने दिनै जोङो बुंनो थांगोन बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोनोम होनायनि गुदियावनो गोबां इन्टेलेक्चुवेल्सफोर दं गोबां आफादफोर दं थांनाय समनि बेजों लोगोसे गोबां गोरों बर' लाइमोनफ्रा दिनै ज' जानानै जाथिनि थामोनथानि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय सिमां सुजुदों दा जोंनि बनसुनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाय निजि थांखि लानानै जों जोनोम मोनदों बेखौ फेलें खालायनायनि मेन गुदियावनो जाहैबाय असमिया मेलेमजिबि बिथांमोनहा दा जोंनि बर'नि माखासे आफादफोरखौ बाहायनानै बिथांमोनखौ माखासे लबि खालामनानै जे नोंथांमोननि आलादा रायजो सोरजिनायखौ नोंसोर फोजोबस्रांदो नोंसोरनो एक्सन लादो बिथांमोनखौ माखासे लबि खालायनो हागौ थाखा फैसा पजिशन पावार नाथाय बनसुखौ दिनै बेफोरबादि बिथांमोननि पलिसिजों बिथांमोनजों फिदिंजानानै जोंखौ गोबां बेफोरबादि पलिसि खालायनायाव जों माने जेननानै थायाखै जों फासयनानै थायाखै आरो बनसुआथ' जोङो दिनै माने बिखा बिनानै मुंख्लंफोरनि बोर लानानै 7 तारिख फेब्रुवारि 2022आव जों नैबे देबोरगावनि मेट्रियस सेमेट्रियावहाय जों जोनोम मोनदों बिथांमोनखौ जों बोर लानानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै जों मोसा फिसाबादि नेरनानै जों जोनोम जादों जों खुनु रावखौबो जों गिया जों
माने लाजिया आरो जों फासया सोरबा आसामनि चिफ मिनिस्टारानो जाथों सोरबा आईएएस अफिसार सोरबा डिसि सोरबा आईपीएस अफिसार एसपीआनो जाथों जों लिगेल भाबै थांगोन मानो होनब्ला बनसुनि साफ्रोमबो लिडार्स दैदेनगिरिफ्रा भारतनि आयेन भारतनि संबिधान भारतनि जारिमिनखौ बर'नि जारिमिनखौ रोखा रोखा मिन्थिगौ नोंथाङा जे सोमावसारनायनि खोथा बुंबाय थादोंमोन नोंथाङा बे सोमावसारनायाव बेसेबां गियान आरो नोंथाङा बे सोमावसारखौ लानानै बेसेबां नोंनि सायाव फोथायथि दङ बेनि बागै दा सोमावसारनायनि खोथाखौ होनोब्ला निश्चय जाय बनसुनि बिबान लानानै दैदेनगिरि जानानै आवगायबोदों साफ्रोमबो बिथांमोनखौ आं बे मिडियानि गेजेरजों बुंगोन जे नोंथांमोना आफादजोंबो गोबां आफादजों सोमोन्दोआव गैया गोदान निश्चय भारत माने जितु मुभमेन्टनि जे स्पिरिट मुभमेन्टनि जे मोनसे थांनाय समनि जे मोनसे गारबोनाय माने चेप्टार्सफोर जारिमिन बेखौ मिन्थिना लानांगोन दा जोङो दिनै भारत सरकारजों एबा आसाम सरकारजों जोङो दिनै नांनो फैयोब्ला जोंनि बुरियाक्रेट्स आईएएस अफिसार्स आईपीएस अफिसार्सफोर जोंनि चेलेन्ज खालामनो फैयोब्ला जोंनि भारतनि संबिधान एबा भारतनि आयेनजों जों चेलेन्ज खालामनो फैयोब्ला निश्चय जोंनि जारिमिन हिस्ट्रिखौ जों मिन्थिनांगोन दा जोंनि दानि यां जेनेरेशन्सफ्रा गतिके मोननांगौ माने गोबां बिजाबाव गोबां हिस्ट्रि फरायनानै दा बे जिनिसखौ जों मिथिनांगोन दा जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला बे बर'नि जाय जारिमिनखौ जोङो नोजोर बोनानै जे जोंनि बर'नि आन्दलना जों जोनोम मोनदों जों बै भारतनि स्वाधीन जानायनि आगोलनि माखासे जेंनाफोरखौ जों मिथिनांगोन जे जाय समावहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे ससियेल रिफर्मार समाज सिबियारि बिथाङा गोबाव सम बर' हारिनि रैखाथि एबा भाषा बर' हारिनि कालचार ससाइटिखौ बोखांनो थाखाय गोबां ससियेल चेन्ज माने फोसाबनायनि हाबा मावबोदोंमोन बैनिफ्रायनो जोंनि बर'नि आइडेन्टिटि सिनायथिनि मोनसे माने मबिलाइज बियो जन्म जादोंमोन बिथाङा बर'नि थाखाय बर'नि माने थामोनथानि थाखाय इंराज ब्रिटिशफोरनोबो बिथाङा लाइजाम गथायदोंमोन साइमन कमिशननो दा बिथांमोननि उनावहाय जोंहा दिनै फैलायबाय जोंना रुपनाथ ब्रह्म बिथांमोना जेब्ला मिनिस्टार जायो ट्राइबेल लिग दानानै बे समाव बिथांमोना जोंनि माखासे बर'फोरनि इलेक्टरेल पलिसिनि थाखाय बिथांमोना जोबोद खामानि मावलांदोंमोन आरो जेब्ला भारतआ माने उदांस्रि जाबाय इंराजफोरनिफ्राय नङा होमबा जोंनि नैबे आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआ बांलादेशआव थांसैमोन दा बिम्बर देउरि बिथांमोन आरो रुपनाथ ब्रह्म बिथांमोना दिनै बेखौ होबथादों दा बैनिफ्रायनो जोंनि माखासे इन्डिपेन्डेन्स ब्रिटिश समावनो जों गोबां माने जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि थाखाय बर'नि माने थांनानै थानायनि थाखाय गोबां खामानि मावबोदों दा भारतनि इन्डिपेन्डेन्सनि उनाव भारत स्वाधीन जानायनि उनाव 1952 आवहाय जों स्टार्ट जाबाय जोंना माने बड' साहित्य सभाया जोंनि बर' रावखौ भारतनि 8 शेड्युलाव सोनांगौ आरो बर' बिजोंजों जोंहा फरायनो मोननांगौ नैबे मोनसे गोबां समनि मबिलाइजआ फैबाय बिनि उनावनो 1967 आव जोंना प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम बिथांमोना दिनै आलादा हमलेन्ड आलादा माने बर'फोरनि थाखाय उदयाचल डिमान्ड खालामबाय जाय समावहाय इन्दिरा गान्धीया जोंनि नर्थ इस्टआव लिंगुइस्टिक बेसिस भाषानि सायावहाय गोबां फिसा फिसा जेरै मिज'राम जेरै मेघालया बायदि स्टेटखौ होनायनि जि मोनसे डिक्लेरेसन होयो आरो बे समाव फिन खेबसे जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा जांख्रिखांफिनबाय गोगोम मैखोम भाबै 1987 आवहाय जोंना मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मैखोम भाबै सोमावसारनाय जोंना दिनै भलुन्टियार्स बिथांमोनजों लोगो नांनानै गोबां सोमावसारनाय जानानैसो 93 आव बिएसि सुक्ति जाबाय बिएसि सुक्ति जाखांनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा फिन सानफिनबाय बे बिएसि सुक्तिजों बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि थामोनथा बर'फोरनि माने आलादा रायजो सोरजिनाया मालाबाबो जाफुंनाय नङा बेनि थाखायनो बिएलटिआ जोनोम मोनबाय फिन खेबसे आर्म्स स्ट्रागल सोमावसारफिनबाय दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समान 2003 आवहाय बिटिसि मोनबाय दा बिटिसि मोननानै जोंहा दिनै मोनसे पलिटिकल पावार मोनदों फिसा अट'नमि फिसा मोनसे काउन्सिल
सेल्फ गभर्निं मोनसे निजे खुंथाय जायनि गेजेराव 6 शेड्युल मोनबाय जोङो हाहुनि रैखाथि राजनितिक अधिकार मोनबाय आरो बिनि गेजेरजों जोंहा दिनै भारताव बर' रावा 8 शेड्युल मोनबाय राष्ट्रीय भाषा मोनबाय नेशनेल लैंग्वेज हिसाबै दा बिनि गेजेराव बर'फ्रा एसे एनै जे मोनसे थांनानै थानायनि परिबेस बे मोनसे फैफिनदों सोलोंथाइ जों मोनबाय मोजां भाबै बै समावथ' नों आन्दलनमोन सा खोला फैनो हाया आंथ' चिरांनि मानसि बै समाव जों उन्दैखायसो जोंहा जेबो प्रब्लेम जायासै दा नोङो हाइवेनि साहाना खोला फैनो हाया खोलाना साहा थांना गोबां बेफोरबायदि जेंना फरायनायनि परिबेस गैया दा बेवहाय जोंना 2003 नि उनाव बिटिसि मोनबाय इउनिभारसिटिसफ्रा गभर्नमेन्ट जाबाय जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि फैबाय गोबां कलेजेसफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबाय CIT गोबां जेनेबा दा नै इन्जिनियारिं दा बेवहाय जोंनि बर'फ्रा गुबुनाव थांनाङासै जोंनियावनो ओंखाम गोजां जानानै जों फरायनायनि जों मोनसे खाबुखौ जों मोनदों दा बै समाव नुयोब्ला जोंनि सिनियर्सफोरखौ बे गुवाहाटी इउनिभारसिटि बादियावहाय हार्डलि मोनो 10-12 जन बर'फ्रा एडमिशन बिनि गेजेरावबो सोरबा बायदिया फैसा गैयिनि थाखाय फरायनो हाया आरो सोरबा बायदिया फरायनो गोसो दङबाबो एडमिशन माने सिलेक्शन प्रसेस जाया दा बैफोरबायदि जेंनाजों जोंनि बर'फ्रा हार्डलि बोसोराव माने 10-12 जन 15 जन मास्टार डिग्री ओंखारो फार्स्ट नाथाय दा बड'लेण्ड इउनिभारसिटि जानाय लोगो लोगो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बोसोरावनो 100 जननि बारा मास्टार डिग्री ओंखारो दा जों एडमिशन जायगायावनो थानानै जा खरसाबो गैला दा बैफोरबायदि माखासे जेंनाफ्रा जोबदों ओमफ्राय बेराफारसेथिं थांनाय समफ्रावथ' फरायनायनि परिबेसानो गैयामोन जोंनि बर'फ्रानि इक'नमिक सर्सआनो गैयामोन दा बिटिसि जाखांनायनि उनाव मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोनबाय ओमफ्राय गोबां बिजनेस फालांगियाव माने सापर्टिं जाबाय जेरै दालां ब्रिजेस बिजनेस हान्था मेला दा माने गोबां माने परिबेसा फैनायनि गेजेरजों गथ'फ्रा मोजां फरायनायनि चान्स मोनबाय न' बां टाउन सहर थानानै मोजां मोनसे माने परिबेसाव फैनो हादों दा बिनि गेजेरावबो माने बर'फोरनि ग्रेटार सिमां नङा होमबा ग्रेटार इन्ट्रेस्ट जोंनि लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा रायजो मोनागौ माने जोंनि साननायाबो माने बे जाफुंसारनाय नङा होननानै 2009 निफ्राय मस्ट प्रबाबली आं भुल नङाब्ला फिसा सोमावसारफिनदों आरो बे समाव NDBआबो दंखायोमोन सोमावसारगासिनोखामोन दा 2020 नि उनावहायबो एखे एक्सपेक्टेशन जों फैदोंमोन जिहेतु जोंहाबो माने साबसिन जों सुबिदा मोनगोन जोंनि लाइमोनफ्रा रोंखा राखा नङा होमबा दा बैफोरबायदि जेंना माखासे हिस्ट्रिखौ नायनानै माने जोङो दानि जेनेरेशन्सफ्रा जों सांग्रां जानांगोन कनसियास जानांगोन जिहेतु जोंनि आलादा रायजो सोरजिनाया जोंनि माने राजनितिक अधिकार एबा माखासे मोननो थाखायल नङा खिन्थु जोंनि सोमावसारनाया बे मोनसे लं माने गोबाव सम मोनसे हान्थामेला खालामनाय गोबाव सम माने आवगायनाय जाय आवगायनायाव गोबां जेंनाबो फैनो हागौ गोबां माने समयसाबो फैनो हागौ आरो जाय सोमावसारनायाव जोङो उदांस्रि नङा होमबा जायखौ मोनोब्ला जोंनि बर' फिसाफ्रा जोङो समान मोनथायै गुबुन हारि हारिसाफोर बादि बिखा फोदाननानै जों संसार जानो हागोन जों सोलोंथाइ लानो हागोन जों बिजनेस फालांगि खालामनो हागोन जों बर' हिसाबै जों थांनानै थानो हागोन नै बैसिम सौहैयोब्लासो जोंनि बर'फोरनि सिमाङा जोबगोन दा जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय बिथांनि BoNSU दाजेननायनि सोमोन्दै आरो बिथांमोना BoNSU दाखांनायनि उनाव मानो आलादा रायजो सोमावसारनो थाखाय फिन सोमावसारफिनदों दा बेफोरनि बागै जोङो मिथिनो हाबाय दा जों बे बिथिङाव बिथांमोना जे आथिखालाव गोदानै ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड रायजो दाबिनि थाखाय सोमावसारफिनबाय दा बे बिथिंखौ लानानै आगोल समनि सोमावसारनायनि सावगारि आरो दानि सावगारिनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन दा जोङो गोदोनि आरो दानि सोमावसारनायनि सावगारि होनना बुङोब्ला जों गोदो समाव गोबां बर' हारिया गोबां जेंना आरो जेंगोना थासारिखौ लानानै सानसेब्ला गुबुन हारिजों एनायगोना खालामजानाय पुलिस मिलिटारिजों बायदि रोखोम नाहा मैहा खालामजानाय बेफोरबायदि थासारिखौ जों नुदोंमोन बै समाव माब्लाबा समाव बर' हारिया आखायाव हाथियार दैनानै सोमावसारबोबाय दा बे सोमावसारै जोङो मोनसे नङा मोननै मोनथामसिम थाखोआव बर'फोरा गोरोबथा खालामबाय दा बिथांमोना ब्रैथि खेबनि थाखाय सोमावसारफिनदों दा बिथांमोननि सोमावसारनायनि सावगारिया माबादि थासारिजों लानानै बिथांमोना सोमावसारनो थाखाय आगान सुरदों जिहेतु आथिखालाव मानगोनां आथिखालनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा थामथि खेबनि थाखाय
माखासे नन भाइलेन्स लानानै सोमावसारबोबाय आरो बिथाङा माखासे जों बिथांनि सोमावसारनायखौहाय गार्ड लानानैबो सोमावसारनाय माब्लाबा नुनो मोनदों। दा बिथांमोननि बायदि नोंथांमोना माबायदि सावगारि लानानै सोमावसारनो आगान सुरदों? जोङो जे सोमावसारनायाव जों आगान होबाय, दा जोंहा दिनै बिबान गोनां हिसाबै मोनसे आफादखौ सालाय हिसाबै गासैबो सरकारनि पलिसि, गासैबो जोंनि माने एडमिनिस्ट्रेशननि पलिसि बेखौ नोजोर बोनानै जों मिथिनो मोनदों एबा जों प्रेक्टिकेलि मोनदों बे सोमावसारनाया गोरलै बाथ्रा नङा। दा जोंहा बर' माहारि फरायसा आफादनि सोमावसारनायखौ जोङो थांनाय समफोरनि सोमावसारनायखौ जों रुजुयोबा, दा जों जारिमिनाव नायोब्ला जों नुनो मोनो दे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव सोमावसारनायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा माने पुलिसनि नोजोराव बिथांमोना थावरिनो हायामोन। बिथांमोना खारनांगौमोन, खना खना थानांगौमोन, हाग्रा बंग्रा थानांगौमोन, सोरनिबा न'आव एरसोना थानांगौमोन। माने सोमावसारोब्लानो पुलिसा आक्रमण खालायो। दा बिनि सोमावसारनायनि खिथेरावनो बै जोंनि भुमखानि बर' आइजोफोरखौ माने जिनाहारि खालामलायनाय, गायदे हेलेनाखौ गावथारनाय, गोबां माने आन्दलनाव बर'फ्रा दिनै जिउ गोमानांनाय बे थासारिखौ नुनो मोनदों। आरो दा जोंनाव फैनानै जोंनि दिनैनि जे सोमावसारनायनि थासारिया थांनाय समफोरनि बादि सोमावसारनायनि जे मोनसे परिबेस, बे परिबेसाव जों दिनै मोनदों। मानो होनोब्ला दा जोङो दिनै सोमावसारनो जितु भारतनि संबिधानावनो बे बर'फ्रा राइट टु माने फ्रिडम अफ स्पिच, जोंहा जोंनि मोन्थायखौ जोङो दिनै फोरमायनो हानाय एबा जोङो बुंथिनो हानाय मोनसे राइट्स दङ। नाथाय बे मोन्थायखौ दिनै जाय पावाराव थायो, जाय दिनैनि सासनाव दं, बिथांमोना जोंनि जि मोनसे राइट्सखौ बिथांमोना गादबनानै दोनदों आरो बेयाव जोंनो पारमिसन दिनैसिमबो होआखै। नाथाय जोंनि पारमिसन होआखै बिथांमोना बे एगेन्स्ट, बे जाहैबाय एगेन्स्ट द कनस्टिटिउसन अफ इन्डिया, भारतनि संबिधाननि एगेन्स्टै बिथांमोना बे खामानिखौ मावदों। सोमावसारनायनि सावगारि माने माबायदि नन भाइलेन्सजों लांगोन ना भाइलेन्सलि? दा बर' माहारि फरायसा आफादनि जि सोमावसारनाय जोङो डेम'क्रेटिक भाबै, जोङो दिनै नन भाइलेन्स भाबै जोंनि स्टार्टिंनिफ्रायनो जोङो मोनसे समायखिरा लानानै जों आवगायबोदों। जोंनि आवगायनायाव जोंहा गोबांबार जोंनि आसामावनो जोङो धरना होनो थाखाय जों डिपुटि कमिशनार बिथांमोनाव, एसपि बिथांमोनाव जेब्ला पारमिसन लायो, बिथांमोना जोंनि सोमावसारनायनि जि मोनसे पारमिसन, बे पारमिसनखौ गोबां जेंना खालामनानै बिथांमोना लास्ट ममेन्टआव केन्सेल खालामो। मोनखायो जों पारमिसन, नाथाय बिथांमोनखौ कुइसन खालामोब्ला बिथांमोना होनो हाइकामान्डनि अर्डार। हु इज हाइकामान्ड? हाइकामान्डआ सोर? हाइकामान्डआव सोर दं? गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट, नङा होमबा? दा बेनि गेजेरावहाय दिल्लीयाव जों जेब्ला थाङो, दिल्लीयाव जों पारमिसन लायो, पारमिसन लायोबा लास्टआव जानोसै अके इउ काम टुमर', योर अर्डार इज डान, इउ केन नोंसिनि खामानिखौ नोंसोरो मावफैदो होननानै फन जेब्ला हरो, जे प्रसिडिंस दङ, जेब्ला थाङो आल्टिमेटलि भेरि सरि, जों बे नोंसिनि जि पारमिसन बेखौ जोङो केन्सेल खालामनांबाय। वाइ? मानो थाखाय? बे नोंसिनिफ्रायनो गोजोन आसामनिफ्रायनो अर्डार फैदों। सोर अर्डार होदों? जों बेखौ डिसक्ल'ज खालामनो हाया। दा गोबां बेफोरबायदि षड़यन्त्र पलिसिया जोंनि आसामनिफ्राय थांनानै जोंनि माखासे पारमिसनफोरखौ बिथांमोना होबथादों। आल्टिमेटलि बिनि गुदियावहाय जोंनि असमिया मेलेमजिबिफ्रा, दा जोंनि बर'फोरनि सोर सोर नेताखौ बाहायदों जों बेखौ मिथिया, खिन्थु बेनिफ्राय पलिसिया थांबाय थादों। दाना थांनाय समनि जारिमिनखौ जों कम्पेयार खालामनानै नायोब्ला मानगोनां जोंना बारग' एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा, नंगौ नोंथां होननाय बादि गोबां पुलिस सिकिउरिटि लानानै बिथाङा गोबां आन्दलन खालामदों। जानो हागौ बै समाव जोंना सरकारा, बर'फोर हिसाबै थांनाय सरकारा, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावनि आंगो बिदा फंबायानो आन्दलन खालामदों हिसाबै बिथाङा जेबो खालामाखै, खालायहोदों। मानो होनब्ला आलादा रायजोखौ बयनोबो नांगौ। बेवहाय पलिटिकेल पार्टिनि खोथा गैया, धोरोमनि खोथा गैया, बर' जायहा थै दं बिथांमोननो आलादा नांगौ, आलादा रायजो नांगौ। गतिके बिथांमोना मोजां मोनसे भाबै आलादा खालायनायनि परिबेसखौ बानायना होदों। नाथाय जोंनि समाव, जोंनि दिनैनि बे परिबेसाव दा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ ना आसाम गभर्नमेन्टआ सोरनि आखाइ दं एक्जेक्टलि बेखौ डिटेल्स एनालाइज खालामब्लासो जों मोनगोन। नाथाय जोंनि दिनै BoNSUनि सोमावसारनायाव गोबां जेंना, गोबां हेंथा स्टार्टिंनिफ्रायनो, आरो जोंनि बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै नाख्रेबनो थाखाय
गोबां षड़यन्त्रखौ जोंनि सायाव बाहायदों थेवब्लाबो बे नोंथांमोननि सोमावसारनायखौ जे बिदि होबथाबाय बे होबथानायनि बेलायाव नोंथांमोना एकदमबारे माबा मोनसे नार्भास फिलिंसफोर फैदों नामा मा सोमावसारलाय थांनो हानाय नंला बायदि बेफोरबायदि साननायफोर दा फैदों जोङो नामा सोमावसारनायखौ गोबां एनालाइज खालामनानैसो जों आवगायबोदों सोमावसारनायाव खस्थ' मोनो सोमावसारनायाव जेलबो जानांगोन सोमावसारनायाव गोबां माने मेन्टेलि प्रेसारबो मोननो हागौ दा बे जिनिसखौ जोङो बेफोरबायदि जेंनाखौ जों जेंना सानाबालानो जों आवगायबोदों गतिके जोंहा जाहैबाय बे मोनसे जोंनि थाखाय इन्सपिरेसन बे जायगाया मोनसे एनकारेजमेन्ट आरो बेसेबां गभर्नमेन्टआ एबा एन्टि बर' फर्सआ बड'लेण्ड डिमान्डनि सायाव एबा दानि जाखांफुनाय लाइमोनफोरनि स्पिरिटनि सायाव अपोजिट खामानि मावगोन बिथांमोना बांसिन जस जागोन मानो होनब्ला दिनै जाथियानो जोबनायनि लामायाव जाथि थैनाय थांनायनि खोथा सोरबा बर' बिर जोहोलावफ्रा सिन्था खालामनायाव हेंथा होयोबा बै हेंथा होग्रायाबो निस्सय खस्थ' मोननो हागौ नोंथांमोना बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावब्लाबो सोमावसारफिनबाय बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा बे मोननैनि गेजेराव फारागथिया मा बेनि बागै नोंथाङा मिरु बनसुनि जानानै मा फोरमायनो सानो थांनाय 2003 नि बिटिसि सुक्ति 2003 आरो दानि 2020 नि बिटिआर सुक्ति बे मोननैजों गोबां फाराग दङ दा थांनाय 2003 नि बिटिसि सुक्तिखौ गमामायैनो जों होनांगोन बे मोनसे एकर्ड बे मोनसे कन्स्टिटिउसनेल एकर्ड जाय पार्लियामेन्टआव बेखौ पास खालामनानै मोनसे आयेन बानायनानै गेजेट नटिफिकेशनाव होनानै बेखौ मोनसे जोंनो थाखाय मोनसे बाउन्डारि एबा मोनसे एसेम्बलि होनानै बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ बर'फोरनि आसार खान्थि बर'फोरनि गासैबो सोलोंथाइ जेंनाखौ माने दिनै इसिबां हायो स्मल मोनसे फिसा मोनसे काउन्सिलनि गेजेरजों जोंनो होदों दा बेवहाय जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै जेरै 6 शेड्युल माने जोंहा दिनै हा हु राजखान्थि अधिकार जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनाय बे पावारखौ जों मोनदों आरो बेजों लोगोसे जोंहा भारतनि 8 शेड्युलाव बर' रावाबो दिनै जायगा मोनदों बे गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो नायोब्ला बिटिआर सुक्तिखौ जों एकर्ड होनो थाङा मानो होनोब्ला एकर्डआ गोदान मोनसे सुक्ति खालामोब्लासो जायो किन्तु बिटिआरआ मोनसे गोदान सुक्ति नङा बियो मोनसे गोजोन माने पिस एग्रिमेन्ट गोजोन गोरोबथा जाय गोरोबथानि गेजेरजों माखासे पेकेज मोनदों डेभेलपमेन्टेल पेकेज मोनदों आरो बेनि देरसिन मोनसे माबायानो एचिभमेन्टआनो जाहैबाय दि जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे आर्मस हानजाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव भारत सरकारजों फैदों बे मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा जोंहा बिटिआर सुक्तिखौ बिटिसि एबा बिटिएडिनि फाउन्डेसनावनो बिनि खुन्थियावनो दिनै फज'नानै दोनदों मानो होनोब्ला बिटिसिआ मोनसे कन्स्टिटिउसनेल भारतनि आयेनजों दाजानाय मोनसे माने लेजिस्लेटिभ माने आयेन गोनां मोनसे काउन्सिल निजे जोंनो 40टा ट्रान्सफार साबजेक्ट हरनानै जोंखौ बेजोंनो नायनो होनाय मोनसे माबा अधिकार दं नाथाय बिटिआर सुक्तिया जाहैबाय बिटिसिनिनो माबायाव काउन्सिलावनो जास्ट बिटिएडिखौ नाम सोलायदों बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा बिटिसि सुक्तियाव लिरनाय दङ बे बिटिएडि नामखौ सोलायनो हागोन जेब्ला बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि हाउसआवहाय पास खालामनानै गभर्नरनो फरवार्ड खालामनानै गभर्नरा एप्रुभ होयोब्लानो बे माने बिटिएडिआ सोलायनो हानाय मोनसे गोहो दं दा एखे बे मोनसे जि राइट्स बे राइट्सखौनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै इमप्लिमेन्ट खालामबाय जिहेतु बिटिआरनि गभर्नमेन्टआ बे बिटिसिआनो आरो बे बिटिआरआ सोलिदों अन द बेसिस बै बिटिसिनि फाउन्डेसननि सायावनो बिनि खुन्थियानि सायावनो बिनि बेकग्राउन्डनि सायावनो बिटिआरखौल' जास्ट नाम सोलायनानै सोलायहोदों दा बिटिआरआ दिनै मोनसे निजा गोदान लाबोनाय मोनसे पावार एन्ड फांसन्स गैया गासिबो डिपेन्ड जादों बिटिसिनि गोहोआवनो जास्ट बेवहाय मेनसन खालामनाय दं जितु जोंनि नन बिटिसिनि बर'फोरनि थाखाय मोनसे काउन्सिल वेलफेयार काउन्सिल
बेयावहाय फार्स्टआवथ' नों वेलफेयार काउन्सिलमोन औ उनावसो एसे दावराव खालामनानै अट'नमासखौ होदेरदों ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि नैबे माखासे पेकेजफोर मोनदों जेरैलाय उदालगुरि टु सनितपुरसिम मोनसे लामा बानासुर बानासुर नामा मोनसे लामा दं ओमफ्राय बिदिनो गोबां माखासे एजुकेसनेल इनस्टिटिउसनफोर सोलोंथाइनि फसंथानफोर फैदों आरो माखासे पेकेज फैदों फाइनान्सियेल दा बेफोरो दिनैसिम बेसेबां इमप्लिमेन्टेसन जादों दा बेनि सायाव जोङो बुंनो थाङा खिन्थु दा BTR नि डिफारेन्सआ बेनो BTR मोनसे BTC नि सायावनो माने BTC खौ नाम सोलायनानै BTAD खौ नाम सोलायनानै बेनि सायाव माखासे पेकेज हरदेरनानै बे NDB फोरखौ सान्थि सुक्तियाव लाबोनो हादों ओमफ्राय प्लास मोनसे गिदिरथार जोंहा खहाया जाहैबाय बर'फोरनि लं स्टान्डिं डिमान्ड गोबाव समाव सारनाय NDB नि 34 इयार्स एबसुनि 50 इयार्सआ नैबे जखानि गेजेरजों जोबनानै थांदों बे खिन्थु जोंनि थाखाय दुखुनांथावसो मानो होनोब्ला आलादा रायजो मोनाब्ला बर'फोरनि साननाय हनाया मालाबाबो जोबा गतिके BTR आबो मोनसे गोजोन गोरोबथासो बेवहाय जों आलादा रायजो मोनाखै बेवहाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभनि खोथाया फैयामोन दा गतिके दा डिफारेन्सआ बेनो आच्छा बे BTR गोरोबथानि गेजेरजों आथिखालाव गोबां NDBआ स्ट्रागल खालामबोदोंमोन आरो बर' हारिनि गेजेराव दा आथिखालाव जोङो आर्म कालचार माने हाथियारनि हारिमु बा हाथियारजों सोमावसारनो गैला होनना जों मिथिगौ नाथाय बेनि गेजेरावब्लाबो दा माखासे NDBनि दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो BTR गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो जेलाव दङ बेजों लोगोसे NDBनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि बिथाङाबो जेलाव दङ बेनि बिथिंनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो जोङो BTR गोरोबथानि गेजेरजों जोंनाव मोनसे आं दहाय होननाय बादि आसा दंमोन बेनो जाहैबाय NDBफ्रा माने जिथु सान्थि गोरोबथियाव फैबाय भारत सरकार आसाम सरकारजों मोनसे गोजोन माबायाव फैबाय मिलायलायनानै दा गतिके बिथांमोननि केसफ्रा जोबगोन प्लास बिथांमोनाबो दिनै साधारन रायजो राजाफोर बादि संसार जानो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय रिहेबिलिटेसन एबा माखासे थांनानै थानायनि बेबस्था मोनगोन ओमफ्राय गासैबो माने केसनिफ्राय बिथांमोना उदां जागोन बेखौ जोंनि सायाव मोनसे फोथायनाय दंमोन आरो जोंहा सियर मोनसे फोथायनाय दंमोन जेरै 2003आव BLTफ्रा गासैबो केसनिफ्राय खेबसेनो हेनियास नन हेनियास बिथांमोना उदां जानो हादों आरो बिथांमोना थांनानै थानायनि मोनसे राहा आरो गावनि जिउखौ दैदेननायनि मोनसे लामा बानायनो हादों थिग बिदिनो जोंनावबो मोनसे फोथायनाय दंमोन दा गतिके दिनै जों नुनो मोनदों बे BTR सुक्तिनि सान्थि सुक्तिनि उनावबो माने NDBफ्रा दासिमबो जेलाव दं आरो दिनै NDBफ्रा रिहेबिलिटेसन दासिमबो मोनजोबाखै थांनानै थानायनि खुनु माबा मोनसे मोजां परिबेस मोनाखै आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरा गोबां माने मुंख्लंफोरनि जि मोनसे गभर्नमेन्ट जि मोनसे एनाउन्समेन्ट दंमोन माने न'खरनो मोनसे पेकेज होनायनि बेबो दासिमबो कमप्लिट गैया दा गतिके माने BTR सुक्तिनि गेजेरजों माने जों नुदों आरो भारतल' नङा सारा पृथिबियावनो जों नायनो मोनदों बे मोनसे देशजों मोनसे देश जुद्ध जायोब्ला बेवहाय मोनसे वार जायो नङा होमबा दा बै मोनसे कान्ट्रिनि सल्जार्सफोरखौ हमनो मोनोब्ला बिसोरो लाखियो प्रिजनार्स अफ वार होननानै बुङो बिसोरखौ जेब्ला मोनसे मोननैजों सिजफायार जानानै मोनसे एग्रिमेन्टआव फैनानै गोजोन गोरोबथा जायो अब्ला बै प्रिजनार्स अफ वारफ्रा बिसिनियाबो एक्सचेन्ज जायो बिसोर माने निमाहा होलायबाय माने आन्डारस्टेन्डिंआव फैबाय दा दिनैनि एखे केसआनो NDB बिथांमोना दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारजों सान्थि मोनसे गोरोबबाय खिन्थु गोरोबनानै बिथांमोना गनांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैबो गवाखै जाय जिनिसा जारिमिनाव जाफेरा दा जोंनि BTR गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरिफ्रा भुलावसो खालामखो ना नयिंलि खालामखो मिथिनानैसो खालामखो ना दिनै रोङालासिनो खालामखो दा बेयो बिग कुवेश्चन जोंनि थाखाय गिदिर सोंथि दा दिनै NDBफ्रा माने थांनाय समफ्रावहाय जाय बिथांमोना जाथिनि थाखाय गोबां सरकारजों दावहा नांनायाव गोबां माने केसबो जाबोबाय दा बे केसफोरा दिनै जोबनांगौआ थारमाने जाय मानसिया केसनिफ्राय उदां जाखानायफोरखौ फिन NIA केस फोनांनानै बिथांमोना दिनै लानानै थांफिनो जेलाव एग्जाम्पल लाइ मानगोनां एम्बाथा आदा बिथांखौ पुलिसा दिनै फिन खेबसे
खानानै NIA नि माबायाव केस फोनांनानै लानानै थांदों बे दानि NLB नि इस्यु नङा बियो बै समनि NDB नि समनिसो NIA खेनांनानै फोनांनानै बिथांखौ फिन जेलाव लांबाय दा बैफोरबादि जाय जिनिसा दिनै जाथावना नङा जाय जिनिसा मानसि हिसाबै जोङो दिनै मोनसे जास्टिस मोननांगौमोन जाय माने भारतनि आयेन भारतनि संबिधाना दिनै जोंनो मोनसे मोनथाय होदोंमोन दा बिनि टटेल एगेन्स्ट माने बिटिआर गोरोबथानि जे सान्थि सुक्तिनि ओंथिखौनो दिनै टटेलि भायलेट खालामनानै बिथांमोनखौ जेलाव सोनाय बिथांमोनखौ थांनानै थानायनि अबस्थानिफ्राय बन्सित खालामनाय दा बैफोरबादि जेंना जिनिसा दिनै नुजाफैदों आथिखालाव NDB जे सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनावहाय बिनि मेन फाउन्डारा जेलाव दङ दा बे जेलाव थानायखौ बख'नो थाखाय NLB आफादखौ जों जोनोम जादों होनना मिथिगौ नाथाय NLB आ जोनोम जाखांनायनि उनावहाय दा बिथांमोनखौ दाखालि बावैसो बिथांमोननि माखासे थानायनिफ्राय बिथांमोनखौ थाहोआखै दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन दाख्लै जे हराव जानानै थांनाय जाथाय जाय NLB बिथांमोना थादोंमोन बे न'निफ्राय क'क्राझारनि पुलिस दा बिथाङा फैनानै बिथांमोनखौ उइदाउट माने पारमिसन एबा नटिस गैयालासिनो बेफोरबादि खालायफैनाया NLB फोरनि थाखायल' नङा असनमान खालामनाय खिन्थु बर' हारिखौ दिनै असनमान खालामनाय बे मोनसे इस्यु दा बेवहाय जों सानदों बेयाव राजनितिक षड्यन्त्र दं पलिटिकेल कनस्पिरेसि दं मानो होनब्ला दिनै NLB खौ फोजोबस्रांनायनि जि षड्यन्त्र गुबैयै जोंनि असमिया मेलेमजिबि बिथांमोननि आखाइ दं दा बामोन असमियाफ्रा दानि पुलिसनि गेजेरजोंबाबो बिथांमोना पलिसि खालामनानै बिसोरखौ होखारदों बे डाइरेक्ट खाथां बेवहाय दा जानो हागौ जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना जेरैलाय बड' साहित्य सभानि हांख्रायनाय एबसुनि हांख्रायनाय एबा दानि BTC सरकारनि हांख्रायनायाव NLB बिथांमोना फैदोंमोन फोथायनानै जिहेतु बिथांमोना गोबाव सम सोमावसारनायनि गेजेरजों जि मोनसे बर'फोरनो समायखिरा बादि भारत सरकारा जे मोनसे होनांगौमोन बिटिआर गोरोबथाजों दा बेफोरबायदि समस्याया फैयैनि थाखाय बेफोर जिनिसा सलिउसन जायैनि थाखाय बिथांमोना फिन खेबसे हाग्रायाव खारफिनदों थांखिया जाहैबाय NDB नि दैदेनगिरिफोरखौ बख'नांगौ जेलनिफ्राय आरो माखासे बिटिआर सुक्तिनि माखासे गाज्रि दफाफोर दं जेरै गामि दानख'नाय जेरै पावार एन्ड फांसन्सफोरखौ लांफिननाय डिसिनो हरनाय जेरै जोंनि BTC नि EM चिफ डिपुटि चिफनि पावारखौ दाननाय बेखौ लाबोफिननांगौ दा गोबां बेफोरबादि जेंनानि सायाव बिथांमोना नांफिननो सावरायनो होननानै हाग्रायाव खारफिनदों निस्सय बिथांमोना मोनसे गोरा गोसो लानानै थांदोंमोन लेंहरनानै फैदोंमोन नाथाय लेंहरनानै बिथांमोना सावरायालासिनो बिथांमोननि डिमान्डखौ फोजोबालासिनो बिथांमोननि जेंनाखौ सलिउसन खालामा लाब्लानो बिथांमोनखौ असनमान खालामनाय होखारनाय माने बे बर' हारिखौनो दा मा नुदों दिनै बर'नि गेजेराव इउनाइटेड मोनसे गैया स्ट्रं मोनसे आफादफोर गैया जाय बिथांमोनखौ भइस होनो बर'फ्रा दुरबल जाबाय नैबे मोनसे पलिसिखौ दिनै बामोन असमियाफ्रा सौनायबाय थादों दिनै बर'फ्रा माने सोमावसारग्रा हान्जा गैलिया NDB गैलिया गासिबो गैलिया अब्ला बिथांमोना मा स्टेन्ड जागोन नै बेफोरबादि माखासे गोबां माने समस्या बे जोंनि गेजेराव जाबाय थादों दा बे समाव जोङो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय दा जों मिथिगौ BTC सिक्स शिड्युल भारत संबिधाननि 6 शिड्युलनि सिङाव गावनो मोनसे रुल खालामनो हानाय गोरोबथा जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' रावा 8थि फारिलाइयाव हाबदों जों बेखौ मिथिगौ दा बे बिथिङाव आथिखालाव जोङो BTC ओनसोलाव जों नुनो मोनो बर' बिजोंनि माखासे फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो माखासे रावनि सायाव एसे जेंना आरो जेंगोनाखौ नुनो मोनबाय थादों माब्लाबा जोङो गुणसब बे बेलायावहायबो जोङो बर' रावजों सोंथि फैयालासेनो इंराजि रावजों नुनो मोनदों आरो माखासे फरायसालि आरो गुबुन मावख'आरि बिफाननि बेनारफोराव बर' रावजों लिरालासे असमिया आरो इंराजि रावजों जों लिरनाय नुनो मोनदों दा बे बिथिङाव जोङो बिथां मिरु बनसुनिनो आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनगोन जे बिथांमोना बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो जोंनि BTC 6 शिड्युलखौ 2003आवहाय दानाय जादों जायनि गेजेरजों बर' रावा 8 शिड्युलाव हाबदों राष्ट्रीय भाषा जादों
जोंनि आसामाव जेरै असमिया भाषाया माने नेशनेल लेंगुवेजनि मर्यादा मोनदों गनायथि मोनदों एखे लेभेलावनो बर'आबो दिनै गनायथि मोनदों दा जोंनि आसामाव जों नुनो मोनदों गोबां माने कन्ट्रोभार्सि जाबाय थादों बै समावहायनो बर'नो 1980s नङा होमबा बे समावनो बर'खौ आसामनि मोनसे एसोसिएट लेंगुवेज बानायदों दा एसोसिएट लेंगुवेज होनोब्ला आसामिसनि नेक्स्ट मोनसे भाषा बाहायफानो थाखाय बेखौ मोनसे माबा लादों नाथाय दिनैनि पर्यायाव जेब्ला 2003 आव बिटिसि मोनो बर' रावा 8 शेड्यूलाव हाबफादों बर' रावाबो असमियाजों समान समान नेशनेल एबा राष्ट्रीय भाषा जादों दा बेयावहाय दिनै आसामावहाय बर'आ खुनु एसोसिएट लेंगुवेजनि खोथा फैया 2020 नि बिटिआर सुक्तियाव बर' रावा एसोसिएट लेंगुवेज जाबाय होननानै मोनसे डिक्लेरेशन दं मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव नाथाय बियो माने दिनै एसोसिएट लेंगुवेजाव थांफिननांगौनि खोथा गैया बर' रावा आसामनि गिबि लेंगुवेज आसामिसजों समान आसामिसआ बाहायनो हायोब्ला आसामिसखौ फार्स्ट लेंगुवेज हिसाबै बर'आबो फार्स्ट लेंगुवेज बाहायजानाय मोनसे राव जोंनि भारतआव बुंनो थाङोब्ला जोंनि सा सानजा भारतआव मोननैल' मोनसे स्टेट रायजो जेराव मोननै 8 शेड्यूल माने लेंगुवेज भाषा गोनां आसाम दा नोङो दिनै ओरैनो नर्थ इस्टआव नायोब्ला मणिपुरि आसामिस आरो बर'आल' 8 शेड्यूलाव दंखायो भाषाया नेपालिखौथ' बाद हो बे दा बे बेलायाव नायनानै जोङो दिनै जे बर' रावा बिराद गोजौआव दंहैखायो आरो बर' रावा दिनै बिटिसि एग्रिमेन्ट बादे जोंनि बिटिसिआव फार्स्ट लेंगुवेज जानांगौ बे गिबिसिन भाषा बेनि उनावसो असमिया हिन्दी हेनटेन दा जोंनि जायगायाव जों गोबांबार नुनो मोनदों इभेन जोंनि गिदिर गिदिर प्रग्रामफ्राव इभेन जोंनि बर' साहित्य सभानि प्रग्रामाव असमिया भाषाजों लिरनाय आरो गोबां माने बेनारफ्राव माने असमियाजों लिरनाय बर' रावखौ नेग्लेक्ट खालामनाय दा थांनाय समावहाय गोबां जेंना जादों जेरै बै जोंनि माबानि बिटिसिनि माबा इरिगेसन डिपार्टमेन्ट CSD बै मोनसे अफिस जिहेतु BoNSUआ माने बै असमियाजों लिरनायखौ खोमोरलायनाय बे इरिगेसन डिपार्टमेन्टआव दा बेवहाय जोंनि पुलिस केस होलायनाय जाबाय असमियाफोरनि थिननायाव BoNSUनिया दिनै केस जालायदों दा जोंनि बिटिसि एडमिनिस्ट्रेसननि CSDआ दिनै बिथांमोना बर' रावखौसो लिरग्रोनांगौमोन बेयाव बर' रावथ' गैबावा इंराजिबो गैया असमियाल' लिरनाय दं बेखौ थांना खोमोरहैलायनायसिम केस जादों आरो बेजों लोगोसे रिसेन्टलि मैयाहाय एक्सप' जादों मोनसे माबानि मा होनो बेखौ फालांगि मेला एक्सप' दिनै बेवहाय फ्रन्ट गेटआवहाय बर' राव लिरनाय गैया दिनैहाय माने जोंनि सेंग्राफ्रा थांनानै बे जाय मानि बेखौ अर्गानाइज खालायदों बेजों रायलायहैबाय बिथांमोना बुंबाय गोरोन्थि जादों आरो नोंसोरो दिनै बिटिसिआव फैनानै बिटिसिनि भाषाखौ बाहायालासिनो दिनै असमिया भाषा फैनाया बे जोंनि थाखायथ' बे माने जोबोद साननांगौ जोंनि बिटिसिखौ नोंथांमोना दिनै मिथिनानै लानांगौ बे बिटिसिआव बर' भाषायानो फार्स्ट लेंगुवेज दिनैहाय सिन्था खालामनांगौआ बेनो दे जोंहा बिटिसिआवनो बर'नि गभर्नमेन्ट दं दा बिथांमोना बेखौ दायथ' लानांगौ दं नोजोर बोनांगौ दं बर' भाषाया दिनै जोंनिनो गिबिसिन भाषा दा बेवहाय जोंनि अथ'रिटिनि पारमिसन मोननानैसो बिथांमोना मेला खुङो बिथांमोना प्रग्राम बानायो दा बेल' नङा गोबां NGO गोबां गभर्नमेन्टनि प्रग्राम बेथ' गभर्नमेन्ट लाइननि प्रग्राम दा बेयावहाय जोंनि BoNSUनि सेंग्राफ्रा थानो हायैनि थांनानै मैया रायलायनानै प्रेस मिट होदों दिनै सोलायदों जोबोद गोजोनथाव खोथा दा बिदिनो गोबां बेफोरबायदि जेंनाफ्रा माने लेंगुइस्टिकनि सायाव माने आसामिसआ सुप्रिमेसि जानो नागिरनाय जोंखौ गादबनो नागिरनाया बे माने गोदान बाथ्रा नङा दा बे जेंनाखौनो लानानै नोंथाङा आथिखालनि बिटिसि सरकारखौ मा बुंनो सानो बे बर' रावा जे माखासे सोलोंथाइ फसंथान जा बबेबा मोनसे बा एक्सप' बा बायदियावहाय बर' रावा जे लिरजायाखै दा जोंहा सेल्फ गभर्नमेन्ट दङ दा बिथांनिसिम मा खावलायनो सानो जोंहा दिनै 2003 नि बिटिसि सुक्तियाव जितु जोंहा मोनसे जोंनिनो निजे खुंथायनि जि जोंहा मोनसे गोहो मोनदों जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि थुनलाइ जोंनि धोरोम नङाबा आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय दा गोबां माने एजुकेसन लाइनावहाय जेंनाया फैदों सोलोंथाइ लाइनाव जेंना फैदों लिरनायनि बेलायाव जेंना फैदों
जेरै जों थांनाय समाव नुनो मोनदों दे बड'लेण्ड इउनिभारसिटिया राइट टाइमाव रिजाल्ट होयैनि थाखाय जोंनि डिग्रीनि गथ'फ्रा दस्रा इउनिभारसिटियाव एडमिसन मोनहैयाखै। दा बेफोरबादि जेंनाया बिराद गिदिर जेंना। दा एजुकेशन डिपार्टमेन्टखौ 2003 नि बिटिसि सुक्तियावहाय आसामनिफ्राय ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै जों मोनबोदों। जोंहा डिरेक्टर अफ एजुकेशन दं, जाय डिरेक्टर अफ एजुकेशननि गेजेरजों दा बैफोरबादि खामानिखौ नायफुंनांगौ। दा बेखौ दिनै बिटिसिनि CM प्रमद बर' बिथाङानो दं बिनि आखायाव। आरो दिनै CIT आवहाय थांनाय समफ्रावहाय जे जोंहा माखासे एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन CIT आवहाय, दा बेवहाय जोंनिया ST रिजार्भेसन गैया। दा गोबां इस्यु जाबाय, रावबो जेबो होना। BoNSUआ जों थांनानै रेजिस्टार आरो डिरेक्टरजों रायलायनानै डाइरेक्ट दिल्लीयाव माने मिटिं खालामहोनानै बे जिनिसखौ बन्द' खालामनानै दोनदों। दासिमबो बे रिएडभार्टाइजमेन्ट जाफिनाखै। दा बे बेलाखौ लानानै नोंथांमोना सरकारखौ मा बुङो? दा गतिके जोंहा स्पेशेलि एजुकेशन डिपार्टमेन्टआव जोंनि बिटिसिनि CM बिथाङानो बिनि EM बिनि इनचार्ज। दा बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ सिरियास लानांगौ आरो बैफोरबादि सिरियास इस्युआव बिथांमोना मैखोम भाबै सरकारनिफ्राय दायथ' लानानै जाहाथे बेफोरबादि मिस्टेकआ भुला जाफिना बेखौ दायथ' लानांगौ। आरो बिथांमोना दिनै बिटिसि सरकारा जोंनावनो खुंथाय गोहोआ दं हिसाबै बैफोरबादि माखासे माने एसामिसफ्रा जोंनि सायाव गादबनाय, जोंनि बर' रावखौ माने नेग्लेक्ट खालामनाय, अबावबा बेनार अबावबा पस्टाराव लिरै बेफोरखौ स्ट्रं भाबै माने नायबिजिरनानै गोख्रों भाबै दायथ' लानांगौ। जों बिटिसि सरकारखौ गुरैयै खावलायो जाहाथे एखे मिस्टेकआ दाजाथों। मानो होनब्ला जोंनि बर' भाषाया बिटिसि आवहाय जोंनो फार्स्ट लेंगुवेज, गिबिसिन भाषा, बाद बाखि उनावसो दस्रा भाषाया फैयो। आरो जोंहानो दिनै भारतआव गनायथि मोननाय राव। बेवहाय खुनु गोनो गोथो जानांगौ गैया, खुनु गिनांगौ गैया, खुनु लाजिनांगौ गैया। जोंनि बिमानि रावजोंनो जोङो दिनै लिरनायनि जोंहा क्षमता दं। दा बिथांनिफ्राय जोङो माखासे सोलोंथाइनि बागै बा बर' रावनि सोमोन्दैबो मिथिनो मोनबाय। दा बे बेलायाव जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोना जे मोनसे फरायसाफोरनि आफाद बा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन जानानै आथिखालाव फरायफुनाय लाइमोनफोर आरो आनइमप्लयमेन्ट जेंना आरो फैबाय थानाय यां जेनेरेसननि बागै नोंथाङा मा खालामनो सानो सोमोन्दै? बर' माहारियारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारिनि माने लं चेरिश ड्रिम देरसिन सिमांनि थाखाय जोङो दिनै जों ओंखारबोदों। आरो बेजों लोगोसे जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो दिनै सोलोंथाइ बिथिङावहाय जों मैखोम भाबै बाहागो लालांनो थाखाय BoNSUआ अराय सम जोङो नोजोर बोनानै जों आवगायबोदों आरो आवगायलांगोन। दा जे BoNSUनिफ्राय जों बुंनांगौआ बेनो दे जोंनि यां जेनेरेशन्सफ्रा जोङो मोजां गियान लानानै मोजां भारतनि संबिधान, भारतनि आयेन, भारतनि जारिमिनखौ एबा बर'नि जारिमिनखौ जों मिथिनायजों लोगोसे जोङो दिनै गोबां माने सोलोंथाइ एबा हिउमेन रिसोर्स सुबुं गुनखौ जों बानायनानै लानांगोन। मानो होनोब्ला जोंनि BoNSUनि एबा बर' हारिनि जे गोजान लामा हान्थिनांगौ दं बेखौहाय जोङो दिनै सौसिनोब्ला एबा बेखौ जोङो दिनै बारनोब्ला बे जेंनाखौ जेंना सानाब्लानो जों थांनोब्ला बे सोलोंथाइया गिबिसिनाव जोंनि देरसिन हाथियार। मानो होनोब्ला दिनै थांनाय समफ्रावहाय बर' हारिया दिनैनि मोनसे परिबेसाव फैनायनि गुबै ओंथियावनो दे जोंहा थांनाय समफ्रावहाय जोंनि बिफाजों बिबथैजों समान, बिमायंजों समान, बिदाजों समान बिथांमोना गावनि बेसेन गोसा सोलोंथाइफोरखौ सेक्रिफाइस खालामनानै आन्दलन समाव बारसोमनानै दिनै बिथांमोना खस्थ'जों दिनैसिम बेखौ जन्म होदों। बिथांमोननि सेक्रिफाइसआव जोङो दिनै 2003 नि उनाव गोबां कलेजेस, गोबां स्कुल्स प्रभिन्सियेलाइज जादों, मोजां मास्टार मोनदों, मोजां मोनसे इनफ्रास्ट्राक्चार मोनदों। आरो बेनि गेजेराव जोंहा कलेजाव थांनो, स्कुलाव थांनो थाखाय गारि मटर हान्था मेला जोङो मोनदों। नङाबा जों मिथिगौ जारिमिनखौ बोलायोब्ला बै समावहाय खुनु दालां मोनसे मोजां गैया, खुनु गारि मटर गैया, साइकेलजों थांनांगौ स्कुलाव, थाबायनानै थांनांगौ स्कुलाव, खुनु मोनसे मास्टारनि लेखानि खुनु परिबेस गैया। बेसेबांसिम खस्थ' खालामनानै बै समाव थेवब्लाबो जोंनि बर'फोरनि गेजेराव
गिदिर गिदिर IAS अफिसार IPS अफिसार ओंखारदों, गोबां प्रफेसर गोबां अफिसार्सफोर ओंखारदों। दा जोंनि दिनैनि थासारिया मोनसे मोजां परिबेसाव फैबाय, जाय थांनाय समफोरनि सेक्रिफाइस खस्थ' खालामनायाव दिनैनि दिनाव मोजां कलेजेस फैबाय, मोजां स्कुल फैबाय आरो मोजां इउनिभारसिटिस, CITS इन्जिनियारिं कलेज गोबां माने सुबिदा फैबाय। गतिके जों बे अपरचुनिटिसखौ जों लानांगोन, बे सुबिदाखौ जों लानो रोंनांगोन। आरो जोङो दिनै जातिखौ सिबिनायाव, हारिखौ दिनै फेहेरनाय, हारिखौ दिनै अननायाव जों दिनै गोबां एंगेलनिफ्राय दिनै जातिखौ सिबिनो हायो। जोङो दिनै फोथाराव थांनानै आलादा रायजो नांगौ होननायाल' जातिखौ सिबिनाय नङा। गोबां जोंनो दिनै बुरियाक्रेट्स नांगोन, IAS अफिसार IPS अफिसार्स, APS ACS अफिसार नांगोन, गोबां अफिसार्स नांगोन, जाय अफिसार्सफ्रा गोबां एंगेलजों दिनै बर'फोरनि माखासे थामोनथानि थाखाय खामानि मावलांगोन, बर'फोरनि रैखाथिनि थाखाय खामानि मावलांगोन। जोंनो दिनै डक्टर इन्जिनियार्स गोबां नांगोन, गोबां नांगौ। बे जोंनि गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सानसे होनदों, जों सानसे आलादा रायजो मोनोब्ला, सानसे जों निजे खुंथाइ मोनोब्ला जोंनो IAS अफिसार्स, जोंनो अफिसार जानांगोन, जोंनो डक्टर इन्जिनियार जानांगोन, जोंनो खानाय सिनग्रा, जोंनो जुथा हुगारग्रा, जोंनो लेब सुग्रा, जोंनो गासिबो जानांगोन। दा बै परिबेसखौ दोननानै जोङो दिनै सोलोंथाइ लायाब्ला निउ जेनेरेशन्सफ्रा, अब्ला जोङो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जों फोथांनानै लाखिनायाव जों गोब्राब जागोन। आथिखालाव लाइमोनफोरनि बेलायावनो जों बांसिन माखासे लाइमोनफोरखौ निसाजों गफबनाय नुनो मोनो बबेबा बबेबा जायगायाव। बे निसाजों गफबनाय लाइमोनफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो सानो? जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जिथु गोबां ड्राग्स एबा जौ जुवाजों गोदोनानै थानाय गोबां सेंग्राफोरखौ जोङो लोगो मोनदों एबा बिथांमोनखौ जों जगाजग खालामदों आरो बिथांमोनखौ मालाबा जों लानानै अफिसाव बुजायफैयो, मालाबा माने गोबां माने बे परिबेसखौ जोङो मोननानै माने जों गोबां जिनिसखौ मिन्थिनो मोनदों, जाय जोंनि गेजेराव दिनै ड्राग्स जौ जुवा बेफोरो दिनै बिराद गोथौयै हाबनानै दङ। दा बे जिनिसखौ जोङो दिनै फोजोबस्रांनोब्ला गतिके जोङो सोलोंथाइया बिराद इम्पर्टेन्ट, एवेयारनेस प्रग्रामा बिराद इम्पर्टेन्ट आरो बेजों लोगोसे बै फरायसा गथ'फोरनि गार्जेनफ्राबो मोजां भाबै बिथांमोनखौ मोजां माने लाबोनायाव सेस्था खालामनांगोन। दा जोंहा दिनै बुंनांगौआ बेनो, बे गतिके जोंहा दिनै बर' हारिखौ दिनै थांनानै थानो एबा फोथांनानै लाखिनायाव जों गोख्रों भाबै जोंनि लाइमोनफ्रा नोजोर बोनांगोन, सापर्ट होनांगोन, ससाइटिया होनांगोन, समाजा होनांगोन, गोबां आफादफ्रा दिनै बाहागो लानांगोन बेयाव फोसाबनायाव। आरो आउटसाइड फोर्स जाय माने बर' हारिखौ माने फोजोबस्रांनायनि षड्यन्त्र, दिनै जोंनि लाइमोनफोरखौ माखासे माने बै एन्टि बर'फ्रानो माने सोरबा पुलिस, सोरबा एडमिनिस्ट्रेसननि थ्रुयैनो सोरबा ड्राग्स डिलारफोरखौ इजि गयिं खालामनानै थाखा फैसानि लेनदेनावहाय बिथांमोना जोंनि गेजेराव ड्राग्स फानफैनाय परिबेसखौ बानायो। बे जिनिसा इन्टारनेट एकदम क्लियार एन्ड काट। आरो बिनि गेजेराव दिनै बै ड्राग्स डिलार्सफोर, पेडलार्सफोर बिथांमोनाबो थाखा फैसानि माबायावहाय माने परिबेसआवहाय दिनै बेफोरो बिसोरो माने एन्ट्रि खालामनानै गावसिनि बिजनेसखौ एस्टाब्लिश खालामो। आरो जों नुनो मोनदों दे जोंनि क'क्राझाराव एबा जोंनि चिरां बादियाव टाउन सहराव जाय बिथांमोना फानग्रा बिथांमोना ड्राग्स जाया, खिन्थु जोंनि जाग्राया जोंनि गथ'फ्रासो, बर' गथ'फ्रा। गतिके जोंनो सिभिल ससाइटिया सांग्रां जानांगोन आरो व्यक्ति हिसाबै जोंनि स्टुडेन्टसफ्रा निजेनो सांग्रां जानांगोन। निजेनो सांग्रां जायोब्ला जेरावखि थाया मानो, जिखि बोथोरा बारा मानो बेवहाय थांनानै थागोन, माने सेल्फ रियेलाइज। बे सेल्फ रियेलाइजेसनखौ जोंनि गार्जेनफ्रा न'आव फोस्टाव खालायनांगोन आरो बेजों लोगोसे स्कुलनि टिचार्सफोर आरो बेजों लोगोसे जोंनि समाजनि इन्टेलेक्सुवेल्स आफादफ्रा दिनै बेखौ जों सापर्टिं होलायनांगोन, अब्ला निस्सय बे मोनसे सिस्टेमाव फैगोन। बे समाव जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय, बनसुनि जोनोम जानायनि थांखि आरो नोजोर आरो बिथांमोननि जे आलादा रायजो सोमावसारनायनि थांखि, बिथांनि बागै जों गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय। आरो बिटिसिनि आथिखालनि थासारि आरो इयुनसिम थासारि बिथाङा बिनि बागैबो गोबां बाथ्रा बुंबाय। दा बे समाव जोंनो डिजिटेल बड' निउसनो गावनि बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो बे दान्दिसे खाबुखौ होनायनि थाखाय जोङो जोंनि डिजिटेल बड' निउसनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बिथाङा बेबादि समखौ इयुन समाव जोंनो होबावगोन होननानै दिनैनि बे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ जों एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।